खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि दैमालु बर' आङो थांनाय नै BTC नि जा फिस्टिसि सेक्रेटारि आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि फरेस्ट गार्ड आरो फरेस्टार 1 बे गासै मोनथाम आङो पस्टआव साननो हादोंमोन आङो दा बेनिनो आङो बेनि उनाव फिजिकेल बेनि उनाव आङो भाइबा बे गासैयावबो आङो सार मोजाङै लिरदोंमोन नाथाय मा होननांगौ नाथाय आङो जाय रिजाल्टखौ आं नेबाय थादों माने आंनि पार्सेन्टेजआ जा लिरदोंमोन आङो 90+ बिदि मोनदोंमोन नालाय आङो मानोना फैनानै आङो मार्कखौ नायफैफिनदोंमोन जे आंना जादोंना जायाखै जादों सार माने 90+ बिदि दंमोन आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि बे मोननै पेपाराव ओमफ्राय फिस्टिसनियाथ' सार 75मोन नालाय रिटेना बेयावबो आंना थिग थाक दंमोन आरो सार 60+ बिदि रिटेनाव ओमफ्राय भाइबाखौबो आङो हैदों मोजाङैनो मोजां भाइबायाथ' बांद्राय बिदि सार गोरा कुइसन बिदि सोंफेराखै नर्मेल कुइसन सोंदों आरो आं बिनि एसेबां मोजाङैनो होदों ओमफ्राय सफ्टलि आं होजोबनो हादों सार रोखा रोखायै ओमफ्राय दा नों मा बुंनो सानो प्रमद बर' सारखौ आं बिथांखौ आं बेखौनो बारंबार खावलायबाय थादों आङो सिगाङावबो आं बिदि ससियेल मिडिया बिदि फैखांबाय आं बिथांखौ खावलायबाय थादों जे जोंनि बे जा रिक्रुटमेन्ट प्रसेस बेखौ जोंहा जुदि प्रपार वे जों खालामो जुदि जोङो लिगेलि खालामो देन बेहाय जोङो मोजां स्टुडेन्टफोरा मोजां केन्डिडेटफोरा सार बेहाय जोङो मोननो हागोन आरो जायफोरा मोनथावथाव केन्डिडेट बिसोर मोननो हागोन नाथाय नैबे जोंहा प्रसेसजों जा कारापसन जा इलिगेल जा प्रसेस सार बिदिजों मा जादों जाय मोननांगौ बिदियासो मोनाखै जाय मोनथावना नङामोन सार बिथांमोनासो थारमाने दिनैनि समाव मोननो हादों दा बे सार जोंनि थाखाय दुखुनांथाव जाय जानाङामोन जायखौ जों लुबैया नाथाय बेसो जादों दा बेखौ लानानै जोङो दुखु मोनदों ओमफ्राय थारैनो जोङो बेनि सायाव जों खुद्रिनाय मोनसे दिन्थिनो सानदों आरो प्रमदफोरनि जा दैदेननाय गभर्नमेन्ट गामिया मामोन नोंना सार आंना गामिया नैबे कसुकाटा फानलुवारि गयबारि समस्तिनिनो गयबारि समस्तिनि सिङावनो दे थेंक इउ